खुलुमबाय बड'लेण्ड इंखं टेलिभिजन स्टुडिअ आं उपमारानि दैमारि दिनैनि गाहाय रादाबाव दं। रन्जन दैमारिखौ उदां खालामनांगौ दाबिजों उदालगुरियाव रोजा रोजा सुबुंनि थुबुर। अरूप कुमार देआ बुंदों बिटिआरनि गंफ्रोमबो जिल्लायाव फिजिअथेरापि सेन्टार बेखेवगोन। आसाम गोरोबथाखौ मावफुंनो थाखाय आसाम सोरखारा गोदान पेनेल दागोन। खानापारानि 3 बिघा हायाव बानायगोन पुलिस कमिशनारनि मावख'। नंखाय मेडिकेल बोर्डनि फोरमानलाइजों मेडिकेल बिल आजावनानै सा 39 एपिडिसिएल मावफारियाफोरा अलखदाव। गुवाहाटीआ IPL टीम मोननो हासिगौ। सिजौ बड' फिचार सावथुना ब्रिस्टल इन्डिपेन्डेन्ट फिल्म फेस्टिवल UK 2021 आव बान्था मोननो हादों। रन्जन दैमारिखौ उदां खालामनांगौनि दाबिजों आगु NDFB गौथुमनि उदालगुरियाव सुबुं गौमा। दिनैनि आबरादाब फरायदों जों प्रनय दैमारि आरो फुमारानि दैमारिया। बिटिआरआव हिंसानि सोमावसारनाया दिनैनिफ्राय जागायफिनबाय। उदालगुरिनिफ्राय जागायबाय फिन सोमावसारनाया। मख'नो गोनांदि बिटिआर गोरोबथानि गुबुन सासे सागानगिरि आरो NDFBनि गायसनगिरि आफादगिरि रन्जन दैमारि एबा DR नाब्ला आरो जोबथेसालियाव जोबथेजानाय बारग' NDFBनि साफ्रोमबो दैदेनगिरि आरो सोद्रोमाफोरखौ जोबथेसालिनिफ्राय थाबैनो उदां खालामनांगौनि दाबिजों दिनै बे सोमावसारनायखौ लानाय जादों। बारग' NDFB इउनाइटेड फराम उदालगुरि जिल्ला आफादनि बानजायनायाव बे सोमावसारनाय एबा सुबुं दिन्थिफुंनाय आरो हजरिख्रावनाय हाबाफारिखौ उदालगुरि जिल्लानि बेन्दोङाव थानाय नलबारि गेलेग्रा फोथाराव लानाय जादों। बे हाबाफारियाव बारग' NDFBनि दैदेनगिरि सोद्रोमाफोरजों लोगोसे उदालगुरि जिल्लानि रोजा रोजा रायजो राजाफोरा बाहागो लायो होननानै खौरां मोन्दों। मख'नो गोनांदि मिरु सोरखार आसाम सोरखार आरो NDFBनि मोनब्रै हानजा आरो बर' हारिनि सोमावसारग्रा आफादफोरजों लोगोसे बिटिआर गोरोबथा खालामनायनि उनावबो गुबुन सासे सागानगिरि रन्जन दैमारिखौ सोरखारा दासिमबो जोबथेसालियावनो जोबना दोननायखौ बारग' NDFBनि दैदेनगिरि सोद्रोमाफोरजों लोगोसे सरासनस्रा बर' रायजो राजाफोरा आरो बर'नि गुबुन गुबुन आफादफोराबो साबजानाय मोनाखै आरो गनायनानै लानो हायाखै। बेनिनो फिनजाथाय महरै दिनै बारग' NDFBनि बानजायनाय उदालगुरियाव सुबुं हजरिख्रावनाय आरो सोरखारनि हेंथायै खुद्रिसारना सोमावसारनाय हाबाफारि लानाय जायो। 8 सेप्तेम्बर बुहुमनां फिजिअथेरापि सानजों लोब्बा लाखिना दिनै क'क्राझार बिगियान फरायसालिमानि फिजिअथेरापि बिफाननि बानजायनायाव फिजिअथेरापि सेन्टार बेखेवदों। क'क्राझार सहरनि JD र'डनि विशाल मार्केट साखाथियाव फसंदों बे फिजिअथेरापि सेन्टारखौ आरो बे सेन्टारखौ BTCनि सावस्रि बिफाननि मावफुं सोद्रोमा अरूप कुमार देआ दिनै बेखेवनानै होयो। बे हाबाफारिजोंनो लोब्बा लाखिना अरूप कुमार देआ क'क्राझार बिगियान फरायसालिमायाव इमिउनिटि डेभेलपमेन्ट सेन्टारबो बेखेवो। मिथिनो हानाय बादिब्ला क'क्राझार JD र'डआव फिजिअथेरापि सेन्टार बेखेवनाय हाबाफारिनि गेजेरजों क'क्राझार जिल्लानि अनगायैबो चिरां, बाक्सा आरो उदालगुरि जिल्लायावबो फिजिअथेरापि सेन्टार बेखेवनायाव BTCनि सावस्रि बिफाना नांगौबादि मदद खालामगोन होननानै मावफुं सोद्रोमा अरूप कुमार देआ बुंथिदों। आसाम गोरोबथानि दफाफोरखौ मावफुंनायनि थाखाय आसाम सोरखारा मोनसे गोदान पेनेल एबा कमिटि दागोन। आसाम गोरोबथानि दफा मावफुंनायनि थाखाय आसाम सोरखारा सा 8 सोद्रोमानि मोनसे गोदान कमिटि दानो थांखि लादों। सा 8 सोद्रोमानि बे कमिटियाव आसामनि मन्थ्रिफोर आरो आसुनि दैदेनगिरिफोरखौ थिसननाय जागोन। जाय कमिटिया आसाम गोरोबथाखौ मावफुंनायनि थाखाय र'ड मेप थियारि खालामगोन। मख'नो गोनांदि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मानि दैदेननायाव आसाम सोरखारनि केबिनेट मन्थ्रिफोर आरो आसुनि दैदेनगिरिफोरजों मोनसे जर'खा मेल जथुमनानै बे थांखिखौ लादों। बबेखानि बे मेलखौ जथुमनायनि थाखाय आसुनि दैदेनगिरिफोरा गिबि मन्थ्रिखौ साबायखर बावदों होननानै मन्थ्रि अतुल बराया सुलुङाव बुंदों। बुरलुंबुथुर दैमानि समायना मिथिंगानि नुथाय आरो थासारिखौ रायजो राजाफोरनो साबसिनै मोनहोनो थाखाय आसाम सोरखारा मोनसे गोदान बिथांखि लादों। बे बिथांखियानो जादों बुरलुंबुथुर दैमानि रुगुङाव थानाय पुलिस कमिशनार मावख'खौ खानापारायाव बोस्लायनाय जागोन। बेनि थाखाय खानापारायाव 3 बिघा हा थिखानाय जाबाय। रिपर्टनि बायदिब्ला खानापारायाव गोदानै पुलिस कमिशनार मावख' बानायनो गोनां जायगाखौ दिनै गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माजों लोगोसे मन्थ्रि अशोक सिंहाला नायथिंहैदों आरो फैबाय थानाय दानसे दाननैनि गेजेरावनो खामानि जागायसिगोन होननानै बुंदों। बेनि बागै DGP भास्कर ज्योति महन्तआ मिथिहोनाय बादि
बादिब्ला गोदानै लुफुंजानो गोनां पुलिस कमिशनार मावख'आ 7 खोलोबनि जागोन। गोख्रों रैखाथिनि खाबु आरो पार्टी थागोन। रायजोनि गासैबो डिजिपिफोरानो जयै जिरायनानै सावरायनो हानायनि खाबु थागोन। आसाम पावार डिस्ट्रिबिउशन कम्पानि लिमिटेड एबा एपिडिसिएलआव सोरखारि रांखौ नंखाय एपिडिसिएल बर्डनि फोरमानलाइ होनानै बोख्ल'नाय एबा जाख्ल'नाय खौराङा आथिखालाव बयखौबो सोमोनांहोदों। गासै सा 39 एपिडिसिएल मावफारियानि बेरेखायै एपिडिसिएल कम्पानिया गुवाहाटी भाङाघर आरो गुबुन गुबुन थानायाव एफआइआर होदों। गुवाहाटीजों लोगोसे रङिया, मंगलदै, बङाइगाव आरो माखासे एपिडिसिएल डिभिजनाव बैफोर जाख्ल'नाय एबा बोख्ल'नाया जादों। सुलुङाव फोरमायनाय बादिब्ला गासै 1.5 कौटि रांखौ एपिडिसिएलनि मावफारियाफोरा नंखाय मेडिकेल बर्डनि फोरमानलाइ होनानै बै रांखौ जाख्ल'दोंमोन। गुवाहाटी भाङाघर थानायाव होजानाय मोनसे एफआइआरनि सायाव जेर होनानै जेब्ला पुलिसआ स्रोदै सिग्रोमो अब्ला सावस्रि बिफाननि मावफारिया गणेश कलिता मुंनि सासेखौ हमनो हादोंमोन। पुलिसनि सुलुङाव फोरमायनाय बादिब्ला गणेश कलिताया रां लानानै नंखाय मेडिकेल बर्डनि फोरमानलाइ हरखोमायोमोन। अब्लासो गुबै खौराङा सोराङाव फैदों। अदेबानि एपिडिसिएलनि सुलुङाव फोरमायदों दि आथिखालाव 90 लाख 18,000 रांखौ बोखांफिननो हाबाय, नाथाय दासिमबो 57 लाख रांखौ बोखांनो हायाखै। बेखायनो जायफोर सा 39 एपिडिसिएल मावफारियाफोरा रांखौ सोरखारनो होफिनाखै बिसोरनि बेरेखायै एपिडिसिएल कम्पानिया एफआइआर होदों होननानै सुलुङाव फोरमायदों। सा-सानजा ओनसोलनि क्रिकेट मोजां मोनग्राफोरनि थाखाय मोजां खौरां। गुवाहाटीआ आइपिएलनि टीम मोननो हासिगौ। बीसीसीआईनि फारिलाइयाव हाबनो हाबाय गुवाहाटी नोगोरमायाबो। रिपर्टनि बायदिब्ला फैगौ बोसोरनिफ्राय आइपिएलआव आरोबाव 2 गोदान टीम बांहोनाय जागोन एबा फैगौ बोसोरनिफ्राय आइपिएलआव गासै 10 टीम जासिगोन। बेनि थाखाय आइपिएलनि सामलायगिरिफोरा गोदान फ्रेन्चाइजी सायख'नायनि जुनै 6 नोगोरमाफोरखौ फारिलाइयाव लादों आरो बे फारिलाइयाव सा-सानजा ओनसोलनि देरसिन नोगोरमा गुवाहाटीआबो मोनसे। गुबुन 4 नोगोरमाफोरा जादों रांची, कटक, आहमेदाबाद, लखनऊ आरो धर्मशाला। बे 6 नोगोरमानि गेजेराव 2 नोगोरमानिफ्राय 2 गोदान आइपिएल फ्रेन्चाइजी दानाय जागोन। मख'नो गोनांदि आइपिएलआव गोदान टीम थिसननायनि हाबाफारिखौ बीसीसीआईआ जागायबायानो। गोदान टीम थिसननायनि थाखाय 2,000 कौटि रां थिना होनाय जादों। अब्लाबो बीसीसीआईआ 2 गोदान टीमनि निलामनि खालारखौ दासिमबो फोसावथ'वाखै। सिजौ बड' फिचार सावथुना ब्रिस्टल इन्डिपेन्डेन्ट फिल्म फेस्टिभेल UK 2024 आव बान्था मोननो हादों। सिजौ बड' फिचार सावथुना ब्रिस्टल इन्डिपेन्डेन्ट फिल्म फेस्टिभेल UK 2024 आव बेस्ट फिचार फिल्म बान्था मोननो हादों। मख'जाथावदि सिजौ बड' फिचार सावथुना गुबुन गुबुन इन्टारनेशनेल बान्थाफोरबो मोननो हाबाय। बेफोरनि गेजेराव गल्डेन स्पियर इन्टारनेशनेल फिल्म फेस्टिभेल तामिलनाडुआव गासै 3 बान्था मोननो हादों। फारियै बेस्ट इन्डियान फिचार फिल्म, बेस्ट डाइरेक्टर आरो बेस्ट डेब्यूट फिल्म मेकार अफ फिचार फिल्म। बेबादिनो मन्ट्रियेल इन्डिपेन्डेन्ट फिल्म फेस्टिभेल केनाडायावबो बान्था मोननो हादों। बे सावथुननि दिथागिरिया बिशाल सालिहा आरो सामलायगिरिया जादों प्रियम केरकातारि आरो अमप्रकाश केरकातारि। एनडिएफबिनि गायसनगिरि आफादगिरि आरो बिटिआर गोरोबथानि सागानगिरि रन्जन दैमारिखौ जोबथेसालिनिफ्राय उदां खालामनांगौनि दाबिजों बारग' एनडिएफबि गौथुमा उदालगुरि जिल्लानि नोलोबारियाव सुबुं गौमा मेल खुंदों। बे सुबुं गौमायाव रोजा रोजा सुबुंफोरा बाहागो लाफैनानै नोलोबारि गेलेग्रा फोथाराव बुंफब फैनायखौ नुनो मोन्दों। गोबां खावलायसेयावबो आथिखालाव आसाम सोरखार आरो बिटिआरनि सोरखारा रन्जन दैमारिखौ जोबथेसालिनिफ्राय गहोनांगौनि थाखाय दासिमबो जेबो राहा लायाखै आरो बेखायनो बारग' एनडिएफबि गौथुमा जेब्लासिम रन्जन दैमारिखौ जोबथेसालिनिफ्राय गहोनो हाया अब्लासिम सोरखारनि बेरेखायै होस्रिख्रावबाय थागोन आरो रायजो राजाखौ लानानै खामानि मावलांगोन होननानै गोबां बिबुंथिगोरा आरो बारग' एनडिएफबिनि दैदेनगिरिफोरा बुंदों। बे खाबुआवनो समाज सिबियारि डक्टर अनजालि दैमारियाबो गोख्रों रावजों सोरखारखौ सोंखारिनानै बुंदों दि आथिखालाव आसाम सोरखार आरो बिटिआरनि सोरखारा रन्जन दैमारिखौ जोबथेसालिनिफ्राय उदां खालामनांगौनि गोनांथि सानाखै आरो बेखायनो रन्जन दैमारिखौ लानानै राजखान्थि गेलेनो लानायखौ नुनो मोन्दों। बेखायनो आसाम सोरखारा रन्जन दैमारिखौ लख्रानि सेन्ट्रेल जेलनिफ्राय काहिलिपारा GAPBN आरो दा चिरांनि बड'लेण्ड गेस्ट हाउसखौ आर्टिफिसियेल जोबथेसालि खालामब्रबनानै रन्जन दैमारिखौ दोननो लादों। नाथाय बेयो गनायजाथाव नङा आरो बेखौ गोख्रों रावै सोंखारिनानै जोबोद दुखुनांथाव होननानै बुंथिदों। दानिया बोथोरनि खौरां। गाबोन बृहस्पतिबार खालि बड'लेण्डनि बोथोर।
भारतनि बोथोर बिगियानख'नि सुलुं बादियै गाबोन बृहस्पतिबार 9 सेप्तेम्बर खालि बड'लेण्ड हालामनि अख्राङाव दोमैलुनायजों लोगोसे अखा हानाय आरो सान्दुंबो दुंनो हागौ। बड'लेण्डनि आवथायाव थानाय मोनब्रै जिल्लानि बोथोरनि गाबोननि सुलुंफोरा जाबाय फारियै क'क्राझार जिल्ला गाबोन क'क्राझार जिल्लायाव बोथोरा 32 डिग्री सेल्सियास जागोन। चिरां जिल्ला गाबोन चिरां जिल्लायाव बोथोरा 32 डिग्री सेल्सियास जागोन। बाक्सा जिल्ला गाबोन बाक्सा जिल्लायाव बोथोरा 33 डिग्री सेल्सियास जागोन। उदालगुरि जिल्ला गाबोन उदालगुरि जिल्लायावबो बोथोरा 32 डिग्री सेल्सियास जागोन। दिनैनि रादाबा एसेनोसै, गोजोन्थों।